खन्थाइनि मुं नों नेनानै था अनजालि। खन्थाइखौ सुजुदों नायस्रां ब्रह्म, चिरां पानबारि। नों नेनानै था अनजालि। निजोम हरनि जोंथि हाथरखिफोरजों रायज्लाय रायज्लाय आंनि मुं लाना नोंनि निदाननि समाव गोसोखां नों अनजालि हारसिं जाबोला। थांनाय बैसागुनि जों सानैनि बाथ्रा। आं थांगोन अनजालि, आं थारैनो थांथारगोन। गेसाव हाब्रुबारिनि बै मोनामफुनायखौ जेब्लानो होखारनो हागोन अब्लानो सहैगोन आं अनजालि नोंनि सेराव अरायनि थाखाय। आं थांफिनगोन अनजालि सानसे नोंनि साखाथियाव थारैनो दसे समबाबो सहैफिनगोन। देरहासातनि माला लाना नोंनि आखाइनि गरदसेबाबो दै लोंनो। सोर मिथिगौमोन अनजालि उदांस्रिनि जांख्रिथाय बिखायाव बावसोम बावसोम नोंनि गोजान थानांगोनखौ। आय' अनजालि मोदैयाथ' आंहाबो बोहैयो नोंनि नोजोराव गोजान थानांना। आं सानबाय बायो अब्लाबो माथो राहा अनजालि बे लाथिख'आनो लाथिख'। नोंल' थाबाय था अनजालि लांगोनाखौ आंनि मुङै थिना आं सहैगोननि मिजिंखौ गोरबोआव लाना। गोजोन्थों।